सिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय लोगोफोर नोंथांमोनाबो लाख लाख थाखा खामायनो गोसो दं नामा दा खाथियावनो लानानै फैबाय बे सुबिदाखौ दा बियो मा आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों गासैखौबो डिटेल्स लानानै फैगासिनो दङ दा लोगोफोर आङो दंफैयो जाहैबाय चिरां जिल्ला आमटेका BCDC नि सिङाव थानाय ग्रामपुर गामियावहाय दा बियो मा आं नोंथांमोननो गासैखौबो डिटेल्स दिन्थिगासिनो दङ नोंथांमोनाबो बे सुबिदाखौ लानो हागोन दा बयबो नायनानै डाटा बे सुबिदाखौहाय लानो गोनांथार आरोखि ना नोंथांमोनानो लाख लाख थाखानि मालिक जानो हागोन बियो माब्रै बै लोगोफोर गोबाव खालामा मानसिनो डिटेल्स गासैखौबो मिथिनानै लानि ओमफ्राय नायलांनि दायो आङो मेन लकेशनाव मोनफैथारबाय ओरैहाय नै खैला मैला जानानै दावखोबोनांगौ नैबे लामाया आसामाला लामा एटाच बेयावनो दङ ओमफ्राय बे लामाजों दावखोलाङोब्ला मालिबिथा मोनहैबाय ओमफ्राय ओरै ससे थांबावोब्ला आमटेका बाजार मोनबाय ओमफ्राय बै नुहुरनाय गामिया आमलायगुरि आरो ओमफ्राय दा बे जि जायगाया दं बियो माने ग्रामपुर आरो दा नैबेनो फाइनालि आं मोनफैखाबाय दा बेयाव मा आं एसे डिटेल्स मिथिना लासिगोन आरोखि ना गिबियावनो SK ब्लग निउस इउटुब चेनेलखौ नायगिरि गासैनिसिमबो आंनि फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ आं गिबियावनो जासिहरबाय दिनै आङो मोनसे कक'वा चकलेट बिफां फुलिजों लोगोसे आङो गुबुन गुबुन रोखोमनि बिफांफोर थाइजौ खान्थाल लिसु आरो फिथाइ थायै माखासे बेसेन गोसा बिफांफोरखौ आङो जोंनि आमटेका आंनि मुङा जोंसार गयारि आङो आमटेका BCDC नि सिङाव थानाय आङो ग्रामपुर गामिनि दिनै आङो नोंथांमोननि सेरावहाय आङो कक'वा बिफां फुलिजों लोगोसे गुबुन गुबुन बिफां बिनिफ्राय बिबार बैफोरखौहाय आङो लानानै फैदों नोंथांमोना जुदि नांगौ जायोब्ला बा गायनो गोसो दंब्ला आंनियावहाय कन्टेक्ट खालामनानैहाय नोंथांमोना लांफैनो हागोन दा जेनेबा बे कक'वा फुलियाथ' एभेलेबेल मोनखागोन बेयाव ओमफ्राय जेनेबा गोबाङानो मिथिनो लुबैगोन बे कक'वा फिथाइनिफ्राय माबायदि रां आरजिनो हायो जेनेबा माबायदि सिस्टेमाव फाननो बे फिथाइखौहाय एसे मिथिहरनो हागोन कक'वा बिफांखौहाय जोङो माने मोनसे बिफां बा बागान सिङावहाय जोङो गायनो हायो जोङो कक'वा बिफांनिफ्राय जोङो गोबां रां आरजिनो हायो आथिखालाव बिनि डिमान्डआ माने बारानिफ्राय बारा जादों बा पाब्लिकफ्राबो बिनि अनसायनाया बांलांगासिनो जेरैहाय कक'वा चकलेट फिथाइखौहाय माने माखासे बेसेन गोसा चकलेट केक आरो माखासे डायरी मिल्क बैफोरबायदि बानायनो हायो बा बानायनाय जायो आरो फिथाइखौहाय माने बेगर सिंनि फिथाइखौहाय माने पार केजि 600 बेबायदि होननानैहाय जोङो मिन्थिनो मोनो बिनिफ्राय गथा हिसाबै लाङोबा 50 निफ्राय 80 सिम माने साइजखौ नायनानैहाय बेबायदि डिमान्ड दं बे आरो होमब्ला निश्चय खोनाबाय ओमफ्राय गायनाया जेनेबा माबायदि डिस्टेन्स गय बायदिफोर गायनांगौ नामा जेनेबा गायनायाथ' डिस्टेन्सखौहाय जोङो लानो नांगोन मेनलि जोङो ओरैनो जोङो 14 बा 15 सिम फुटआवहाय जोङो गायनो हागोन माने गय बिफांनि गेजेर गेजेर जोङो गायनो नांगोन जाहाथे गय बिफाङाबो जेबो माबा प्रब्लेम होआ आरोना माने गेजेर गेजेर गायोबा जेबो उसुबिदा जाया आच्छा ओमफ्राय दा दिनैनिफ्रायथ' अपेनिं जाबाय नोंथांनि बे नार्सारि माबाया बबेबा समफ्रावहाय क्ल'ज थागोन नामा जेनेबा क्ल'जआथ' बिदि जानाय नङा माने आङो 12 घन्टानि गेजेराव बा जेब्लानो कास्टमारफ्रा लांफैयो अब्लानो आङो हरनो हानायनि बेबायदि केपासिटिखौहाय आङो बानायनानै होगोन बा नोंथांमोना जेब्लानो लांफैयो अब्लानो आङो हरगोन आरो एभेलेबेल जेखि जाया बिफां फुलि बिबार माने अर्डार होयोब्लानो आङो लाबोनानै होफैगोन चकलेट कक'वा बिफांनि अनगायै जिखिनि बिफांफोर सोरनोबा नांगौ गोनांथि जादों अब्ला माने आंनियावहाय कन्टेक्ट खालामनानै आंनो उमुक बिफां नांगौ होननानैहाय जुदि बिहरोब्ला आङो लाबोनानै होफैगोन आरो बेजों लोगोसे दं निसिमा खैला मैला आनसलिकनि बारग' आफादगिरि ओरैहाय आदा दङ नै आदायाबो जेनेबा आबादारिफोरनि थाखाय बिफां गायगिरिफोरनि थाखाय माबाफोर इनकारेज हरनो नामा जेनेबा दिनै बे जोंनि आमटेका BCDC नि सिङाव थानाय ग्रामपुर गामिनि मानिजाथाव स्कुल गयारिनि फिसाज्ला जोंसार गयारि बिथाङा सासे जाफुंसार फरायसा बिथाङा गावनि फरायनायखौ जोबखांनायनि उनाव दिनै जोंनि ओनसोलाव जे जोंनि लाइमोनफोर एबा जोंनि ओनसोलनि आबादारिफोर बेखौ मोनसे थुलुंगा होनाय एबा मोनसे थाखा आरजिनायनि जे मोनसे बेयाव दिनैहाय नार्सारि खुलिदों बे नार्सारि खुलिनायाव आं बेखौनो बुंनो सानो जे जोंनि ओनसोलाव गोबां हाफ्रा ओरैनो गोग्लैसोनानै दङ दा बेफोरखौ बिथांजों एसे जगाजग खालामनानै मा बिफाङा बबे हायाव गायोबा मोजां जायो बेयाव नुनो मोनदों दिनैहाय जोंनि जे दा सोलिफुबाय थानाय
चक्लेट बिफां एबा कक'आ बिफां दा बिथाङाव दहाय एसे सिगां बुंखाबाय बिफां एभेलेबेल दं दा बेफोरखौबो लांनानै जोंनि ओनसोलनि रायजो राजाफ्रा लांनानै गायहैनो हागोन आरो गायखांनायनि उनाव बे माब्रै गायनांगौ बेफोरनि गासै फर्मुलाखौ बिथांनिफ्रायनो मोनगोन आं बेखौनो खावलायनो लुबैदों जोंनि ओनसोलनि रायजो राजाफ्रा जाहाथे बयबो गोसो गोनां मानसिफ्रा आरो हा गोनां मानसिफ्रा जाहाथे गायहैयो भबिष्यतआव गावनि थाखा फैसा आरजिनायनि बे लामाखौ खालामनानै लायो आं दा बेखौनो बिथांनि जानानै आङो जोंनि ओनसोलनि रायजो राजाखौ खावलायनाय जाबाय। दा एसे बिफांनि फिथाइफोरखौ नायदिंदों बारियाव गायदों नै ब्रादारानो दा कक'आ बिफांनि फिथाइया माने फांसे बिफाङावनो खमैनो माने 35सो फिथाइ दङ आरो ना बेयावहाय माने आरो बेयो बोसोरथाम कमप्लिट जायाखै माने 3 मान्थ नांबावगौ बोसोरथाम जानो थाखाय माने उनावहाय जुदि बियो बिफाङा एसे रालांबा माने बांसिननिफ्राय बांसिन थायनायनि चान्स दं आरो ना माने बोसोरथाम जायैयावनो जुदि बेबायदि थायदोंब्ला माने जोङो बुंनो हायो जे माने एसे मिसुट जायोब्ला माने गोबां फिथाइ जोङो बिनिफ्राय मोननो हागोन आरो गोबां रांफोरखौहाय आरजिनो हागोन आरो जायनाखि जोंनि सा ओनसोलावथ' गोबां गय बारि बागान दङ बिथांमोनाहाय माने गाव गावनि बागानावहाय माने गायनानै दोननो हागोन माने बेकार दोनस्लायस्लाय माने डाबल इनकाम जायो जोंनियाथ' गय बिफांनिफ्रायबो जोङो इनकाम मोनबाय बिनिफ्राय जोङो कक'आ बिफां फुलिनिफ्रायबो जोङो इनकामखौहाय लानो हागोन आरो ना बेखिनियानो दा नै ओरैबायदि जाब जाबल' थायखादों नै दा बेकार दोननानै लाब गैया आरोना गयनिफ्रायबो मोनबाय बेनिफ्रायबो मोनबाय दा बेनिखायनो रावबो ओरैनो दाथा दा बयबो बे बिफांखौ गायनानै ला आरो जोंनि ओनसोलफ्रावबो गोबां डेभेलप जागोन आरोना नैबेथ' गोगोमखानो बे 80 थाखासो थांखानाय ना थाइसेयाव मोनबाय 60सो देखावना नायनो नामा नायथ'ला दा लस जायो नै बेबायदि आरोखि नाङा माने दामि बुस्थु ना बेफोरो लस खालामले दा बेबायदि आरोखि नै ओरैबायदि थायखाबाय नै दा थायगासिनो दं आरोना गोबां गायबाय बेबायदिनो थायगोन नोंथांमोनाबो निस्सय बयबो गायजोबनानै बयबो रां आरजिनो हागोन आरोखि डेभेलप जानो हागोन दा बेबायदि आरोखि नै बिराद मोजां माने बिबाराबो फिथाइ थायनायजों लोगोसे 12 मासानो होनजायो माने नै फिथाइया आरो बिबार लागासिनो नै माने थायबाय आरो माखासेया बिबार लाजेनबाय नै बे बिबार गोजा आरो नै बेफोरो बिबार एबार थायगोन आरो बेयो औ नै आयु इदिसो थायखायो लट माने बिफाङाबो लटक' बिफां बायदि नुयो ओमफ्राय थायनायाबो लटक' बायदि नै बिफाङाव थायखायो बिफाङावनो थायो नै बिबारा नै आयु जं बारजोबो एलाय नै बिबार नै गुदियावनो आरो दा निस्सय नुखाबाय रावबो मोखां नायनानै दाथा गायनानै लानो हागोन आरो बागान सिंफ्राव गय बागान सिंफ्राव